रन्जन दैमारिया गबो गाबोन बे इलेक्सन गेलेनो मोनला हाग्रा महिलाया बेसेबां टेकनिकेलि बेसेबां बुद्धिजों बेखौ फास्ट ट्रेक कर्टआव लांनानै बेखौ राय होहोनानै राजनितिकनिफ्राय बेखौ बन्सित खालामना नायदों प्रमद बर'आ रन्जन दैमारिखौ बख'वाखै बे रन्जन दैमारिया फैयोबा बियो मा होनो सिब जाफैगोन सेजागोन खुलुमबाय दा आंजों लोगोसे दङ थेबा सरन सार दा जोङो माखासे जोंनि थासारिनि बागैहाय सारनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन दा जोंथ' गोबां जायगायावहाय देग्लायनि बोसोरावहाय गोबां पिकनिक स्पटखौ अपेन खालामनाय नुबाय आरो बे पिकनिक स्पटजों लोगोसे गोबां जायगायावहाय सिं सिं जुवा सोलिनाय जोङो नुनो मोन्दों बिनि सायाव सारा मा बुजिनाय होगोन दा जायफोराव पिकनिक स्पट खुलिदों जेरावनाखि पिकनिक स्पट दङ बियो मैया दाख्लैसो खुलिजेननाय पिकनिक स्पट नङा नोङो चिरांनि निज्ला पिकनिक स्पट होनदो बेनो दादगारियाव मोनसे पिकनिक स्पट दङ आङो बावबाय बेखौ नामखौ नोङो आइफवालि पिकनिक स्पट बियो देग्लायसो खुलिजेननाय नङा बिनि सिगाङाव दंमोन नोङो उदालगुरिनि बैरबकुन्द पिकनिक स्पट होनदो बियो बेसेबांबा गोबाव जाबाय सिगाङावबो दंमोन नोङो चिरांनिनो लावथि पिकनिक स्पट दङमोन बे सिगांनिफ्रायनो दङ नाथाय देग्लाय मा नुदों देग्लाय पिकनिक स्पटजों लोगोसे नों बैरबकुन्दआव जुवा नुफाबाय नोङो आइफवालियाव नोङो निज्ला पिकनिक स्पटआव थांनाय बोसोराव जेरैबायदि डिसिप्लिननि रायजो राजाफ्रा रंजादोंमोन देग्लाय समाज बेरेखा माखासे खामानिफोरखौ बाव नुनो मोनबाय नोङो आइफवालियाव नों पिकनिक स्पटआ सिगाङाव जेरै जादों देग्लायबो जादों नाथाय जों गोदानै जेरै नुफाबाय बे पिकनिक स्पटजों मोनसे जाथाय जाबाय सासे आदिबासि सुबुंखौ नोङो देगारजों उदैयाव आरो बिखायाव सुनाय जाबाय दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे पिकनिक स्पटजों लोगोसे समाजनि मोजां नङै समाज बेरेखा जायखौ जों बुङो जुवाफोर बेफोर मानो जाफानो मोनखो बेफोर जाफानायनि एकमात्र खारना जाहैबाय जे दिनैनि सरकारा समाजा मोजां जा गाज्रि जा समाजा खहा जा लाब जा बेजों जेबो सोमोन्दो गैया दा बे पिकनिक स्पट खुलिहोनानै सासे सानै मानसिया रां खामायनांगौ आरो बेयाव मानसिफोरखौ जेरैबायदि बिसायख'थियाव बिथांमोनहा आसा होदोंमोन खोथा होदोंमोन बे खोथाफोरखौ बे आसाफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै दा रायजो राजाफोरखौ बिनिफ्राय डाइभार्ट खालामनांगोन डाइभार्ट खालामनानै गुबुन मोनसेयाव बेस्थ' खालामनानै दोनाबा रायजो राजाफ्रा दिनै सरकारखौ सोंगोन दाखालि बिसायख'थियाव जोंनो ओरै ओरै होनो नागिरदोंमोन बियो बोरो बबाव थांखो जोंनो हरद' होननानै सोंगोन रायजो राजाफ्रा दा नैबेखायनो इन्टेन्सनेलि दिनै मा होनो सरकारा रायजो राजाफोरखौ डाइभार्ट खालामनानै जाहो लोंहो रंजाहो मानसिफोरखौ मेन इस्युनिफ्राय डाइभार्ट खालामनायनि बियो माने सिस्टेमेटिक मोनसे परिकल्पना बियो दा दिनै नुबाय दाखालि 27 तारिख डिसेम्बराव आइ रिभार फेस्टिभेल खुंबाय आइ रिभार फेस्टिभेल खुंनाय लोगो लोगो सानसेबो बाद गैया बाव एक्सिडेन्ट जानाय मानसि थैनाया दा मा लाब जाखो आइ रिभार खुंनानै जेबोथ' लाब जायाखिसै आरो बाव मा होनो कमिटिया जेला बेखेव जेनेबा फोसावो बेयाव जोङो फेस्टिभेल खुंदों खिन्थु जुवा थुवा जाया होनना बुङो दिनै मुखुलियै बाव जुवा जागासिनो दङ मुखुलियै जुवा जागासिनो दंना दिनै डिसेम्बर मास जानुवारि फेब्रुवारिनि फार्स्ट उइकआवनो परिखा जागोन परिखाया फैनाय लोगो लोगो मा जाबाय दिनै बे मेलाफ्राव मेलाफ्राव बांसिनै सोर थांदों लाइमोनफ्रा थांदों फरायसाफ्रा थांदों नों मेक्सिमै गाबोन मेलायाव थाङोबा जोंफोरबादि 35-40-50 बोसोरनि मानसिफ्रा खुब खम थाङो बेयाव नोङो 15 बोसोरनिफ्राय लानानै 25 बोसोरनि जोंनि लाइमोनफ्रानो बांसिन नुयो बाव बिसोरनो बांसिन थाङो दा बैसोर गथ'फ्रा मा खामानि बेस्थ' जानांगौमोन दा फरायनायाव बेस्थ' जानांगौमोन नाथाय रंजानाय जायगाखौ बानायना होयोबा गावनि मुल खामानिखौ बावनानै रंजाहैनाय मानसिफोरनाव बे टेन्डेन्सिया थाखायो दा बेयाव सरकारा नोङो देरसिनफोरा समाजनि दैदेनगिरिफ्रा सानसुमैफ्रा बावसो साननांगौ नैबे बुस्थुखौ मावना होयोब्ला जोंनि इयुन जोलैनि थाखाय मोजां जागोन ना गाज्रि जागोन बेखौ नोङो दैदेनगिरिफ्रा सानसनो हानायफ्रासो साननानै मावनांगौ थांनाय समाव जों मा नुयोमोन नैबे समाव जोङो गठनमूलक कनस्ट्राक्टिभ बुस्थुफोरखौ जायोमोन बे बोसोर गोदान समाव बे गुसु बोथोराव जोङो थुनलाइनि सरसा खालामोमोन मुलुगनि हादोरनि गिदिर गिदिर खन्थाइगिरिफोरखौ लेंहरनानै आरो जोंनि बर'फोरनि जोंनि आसामनि गिदिर गिदिर खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरखौ जों लेंहरनानै क'क्राझाराव लिटारेरि फेस्टिभेल जायोमोन बेजों जे मोजां बुस्थुफ्रा कनस्ट्राक्टिभ बुस्थुफ्रा माबानो खाबु मोनदोंमोन दिनै मा होनो बेयाव फरायसाफ्राबो लाइमोनफ्राबो थाङै थाङै बाव मा होनो खन्थाइ आवरायनो खन्थाइ सरसा खालामनायनि खाबु होदों थांनाय समाव जों आरो मा नुबावदोंमोन
नैबे समाव जों बड'लेण्ड CM काप खुंनानै जोंनि लाइमोनफ्रा खेला दुलायाव गोसो होदोंमोन गामिनि क्लाब फुटबल भलिबल हरै हरै सरखारनिफ्राय हरै नेट हरै क्रिकेट बेट हरै प्लेयिं किट्स हरै लाइमोनफोरखौ गेलेनाय मानायाव बेस्थ' खालामना दोनदोंमोन सरसा खालामदोंमोन गेलेनायफ्राव दिनै बेफोरनि थाखाय जोंनि सरकारा बेफोरखौ मावनायनि जेबो निति गैया दा बिथांमोना गावनि दायित्वनिफ्राय एरायनानै मानसिफोरखौ रंजानाय बाजानायाव गोदोजोब होनानै गावसोरखौ जाहाथे आसि थुनो हाया गावसिनि मावनांगौ बिबाननिफ्राय गाव रायजो राजाफ्रा नोगोरारिफ्रा जाहाथे गावसोरखौ आसि थुनो हाया गावसिनि दायित्वनिफ्राय गावसोर जाहाथे सिरि एरायनानै थानो हायो बेनि थाखाय बे सिस्टेमेटिक मोनसे परिकल्पना आरो आङो दाख्लै मोनसे नुनो मोनबावदों BPF सरखार फैनाय लोगो लोगो कम्बल राननायनि पलिटिक्स सोलिफिननाय दाखाल बिथांमोना बिराद कम्बल रानबायनाय नुनो मोन्दोंमोन दा बिनि सायाव मा फोरमायगोन सारा दा कम्बलखौ रानबाय गोजां बोथोराव नोङो कम्बल बायनो हायो माखासे मानसिफ्रा दङ नाथाय कम्बल राननायजोंनो नोंनि सरकारनि दायित्वआ जोबगोन नामा जोबा कम्बल राननायनि अनगायैबोथ' गोबां मावनांगौ दङ जाय खामानिफ्रा नोंनि नोगोरारिफोरखौ रांखान्थि बिथिङै समाज बिथिङै सोलोंथाइ बिथिङै नों फारफ्रोमबो बिथिङै जौगासारनायनि खामानि मावनांगौ दङ बेफोरखौ मावनांगौ दिनै मा नुदों दिनैनि सरकारनि दैदेनगिरिफ्रा MCLफ्रा दिनै पिकनिक स्पट अपेन खालामनायनि अनगायै खनसेबो फिथा खानाय नुफेराखै नों नुफेरदोंना नुवाखै नोङो जोंनि चिराङाव पानिरामा नों आइ फेस्टिभेलनि पिकनिक खाहैबाय नोङो रिहन दैमारिया नोङो भैरबकुन्दनिनो पिकनिक स्पटनि फिथा खाहैबाय नोङो दिराज सुबाइजारनि MCLA बा BTCनि EM दिराज बसुमतारिया नोङो आइ पलिअ पिकनिक स्पटनि फिथा हाहैबाय बिनि अनगायै नोङो अबेबा मोनसे कनस्ट्राक्टिभ माबानि फिथा हादों नामा हानायथ' नुवाखै दा मालाबा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि जि फिथा हादों बेयावथ' नों थांनाय सरकारनि हाग्रामा महिलायानो बुंगासिनो दं थांनाय सरकारनि मावलांनाय थांनाय सरकारा सेंसन खालामनाय खामानिफोरखौ बिथांमोना फिथा हागासिनो दं कड अफ कन्डाक्ट नांनायनि थाखाय बिथांमोना टेन्डार होनायनि उनाव बेखौ माने वाक अर्डार होनो हास्लाबाखैमोन वाक अर्डारा होनाय समा बिथांमोना होनो मोनबाय दा आरो बेयाव नोङो BTR रेकर्डआव जेबो गैया होनना बुङै सोंखारिबोबाय थाबाय नाथाय हाग्रामा महिलाया गाव निजे बुंबाय जे माने उदालगुरियाव स्पर्ट्स एकाडेमि BTR रेकर्डआव मख'नाय दङ बेखौ उदालगुरियाव हाग्रामा महिलाया गावनो फिथा हाहैबाय अन्थाइ खाम्बो गायसनहैबाय नोङो बिनिफ्राय नों चिराङाव टुरिजम एन्ड हटेल मेनेजमेन्टनि इनस्टिटिउट बे इन्डियाननि गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय मोनसे इनस्टिटिउसन बेखौ नोङो चिराङा गाव अन्थाइ खाम्बा गायसनहैबाय दा दुखुनांथावै सासे CM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा बेयाव बुंबाय जे मा होनो बिल्डिंखौथ' आं लुना होनोसै बेखौ बोरै सालायगोन दा बुंनो थाङोब्ला दाय जायो एसेबां रायजो राजाखौ जाम्बा बादि साननानै बेबायदि खोथा बुंनायानो नोङो हटेलजों लोगोसे मोनसे इनस्टिटिउसना सेंसन जाखांनायजों लोगोसे बेखौ बोरै सालायगोन मागोन गासैबो बुस्थुफोरखौ सानजोबखानानैसो मा होनो इनस्टिटिउसन मोनसे सेंसन खालाम बिल्डिं लुनाया बिनि मोनसे पार्टल' बेयाव स्टाफ फैगोन बेयाव मा होनो मा कर्सफोर थागोन बे गासैबो बुस्थुफोरखौ वेल प्लानजों बेयाव सेंसन खालामनाय जायो बिल्डिं लुनाया बिनि मोनसे पार्टल' दा मोनसे पार्टआल' मा होनो चिराङाव टुरिजम एन्ड हटेल मेनेजमेन्टनि जे इनस्टिटिउसन गायसनदों मोनसे पार्टखौल' मावजेनदों बिल्डिङा जाखांनाय लोगो लोगो बेखौ बोरै सालायगोन सोरनि आन्डाराव बेखौ सालायगोन बिनि स्टाफ बिनि स्टुडेन्टफोरनि माबा बेखौ बोरैनिफ्राय होगोन बे गासै मा होनो सेंसन इनस्टिटिउसनखौ सेंसन खालामनानै थाजोबखायो नोंथाङा निसिमायाव प्रमद बर'नि दैदेननाय समाव मडेल कलेज इनस्टिटिउसन बाव गायसनजादों खैलामैलायाव बेयाव गायसननायनि सिगां सेंसन खालामनाय लोगो लोगो बेयाव मा होनो एकाडेमिक माबाफ्रा कर्सफ्रा थागोन बेखौ वेल गासिबो उमुगा थागोन होनना माजोबनाय एथ' डिपार्टमेन्ट थागोन बिनि थाखाय एथ' स्टाफ नांगोन बिनि अलरेडि सेंसन जाजोबखानाय दिनै बाव स्टार्ट जाबाय दा नोङो एसेबां नेहात सासे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा मा होनो बेबायदि नेहात बाथ्रा बुंनो समायामोन आरो बिथाङा इन्टेन्सनेलि जुदि बुंदोंब्ला बिनिफ्राय जों मोनसे बुस्थुखौ रिडिं खालामनो हायो बिथांनाव थोजासे नलेज गैया होननानै जों बेखौ सानना लानो हायो आरो UPPLनि समावहाय जानाय स्किम बेफोरखौ दा गावसोरो अन्थाइ खाम्फा गायसनगासिनो दङ नैबेनि खेथ्रआव बुंदोंदि BPF सरकारा फैगौ MLA इलेक्सननि उनावसो गावसिनि सरकारा सिटिं जाजोबगोन होननानै बुंदों दा BPF सरकारा दा जेबो मावनो हामारा नामा सरकार मोनसेया जाहैबाय कन्टिनिउवास प्रसेस
बेयाव खुंगिरिया सोलायगोन सिगाङाव हाग्रा महिलारि दंमोन हाग्रा महिलारिनि उनाव प्रमद बर'आ चिफ जाबाय दिनै हाग्रा महिलारिया फिन चिफ जाफिनबाय सरकार मोनसेया कन्टिनिउ बे ज'आ जायनि फलाव हाग्रा महिलारिया 3,000 कौटि बाखि खालामनायखौ प्रमद बर'आ सुखुफैनो गोनां जादों जुदि हाग्रा महिलारिनि सरकार समाव जि मावनाय बे जोब्बाय उनाव जेबो गैला सोमोन्दो गैया होनना बुङोबा हाग्रा महिलारिया 3,000 कौटि बाखि खालामनायखौ प्रमद बर'आ सुखुफैनो गोनां जानाय नङामोन थिग बिदिनो प्रमद बर' खामानि मावनायनि आद्राखौ मा होनो उननि सरकार सालायग्राया बेखौ मावनांगोन दा बेखौ बिथाङा बुंदों जे गावनाव 250 कौटि दं होनना बुंदों फारसेथिङै WBD डिपार्टमेन्ट वेलफेयार अफ बड'लेण्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट जेखौ सरन बर'आ मिनिस्टार जानानै दं दा बिथाङा प्रेस मिडियानि गेजेरजों बुंदों जे जोंनाव 1500 कौटि दङ होननानै 1500 कौटि फैगासिनो दं होननानै जुदि 1500 कौटिया दङब्ला मानो जेबो मावाखै मोनबा गेरेन्टि होदोंमोन बिथाङा बेखौ मानो मावाखै दा नोङो मोनसेयाव होनो हाग्रा महिलारिया दा आं खोनादों हाग्रा महिलारि रावबो पाब्लिकखौ लोगो हमा खारना जाहैबाय मा रायजो राजाफ्रा स्किम बिनो थाङो स्किम होनो हाया दा जों स्किमाबो नोङो सोरबा गिदिर कन्ट्राक्टर जाय कन्ट्राक्टरफोरनिफ्राय बिराद लां लादोंमोन थांनाय इलेक्सनाव बिथांमोननो स्किमा दङ खिन्थु साधारन गावनि कर्मिफोर जायफोरा नोङो भटारफोरखौ साफा सानै भटारफोरखौ बुथुम थांनाय इलेक्सनाव हाग्रा महिलारिखौ देरहाहोनानै सिप बानायबाय बिथांमोननि थाखाय स्किम गैया रायजो राजानि मा नांगौ मा नाङा बेखौ मावफुंनायनि स्किम गैया खिन्थु जायनिफ्राय कौटि रां लादोंमोन कन्ट्राक्टर बैफोरनो मा होनो बैफोरनि थाखायबा स्किमा दं हरगासिनो दं मावगासिनो दं दा रायजो राजाफ्रा कर्मिफ्रा बेनाव थांनानै स्किम बिहैयो बेखौ हरनो हाया मानो हरनो हाया मानो होनबा बै गिदिर मानसिनो हरनांगौ गाहा गिदिर कन्ट्राक्टरफोरनो दा बिनिफ्राय एरायनो थाखाय बिथाङा सेक्रेटारियेटआव बा गावनि न'आव रावखौबो रायजो राजाखौ लोगो हमा जाहैदों सोरबा सासे सानैया लोगो हमोबा मा बुंहरो फैसा गैयालै स्किम गैया नोंसोर मा होनो जुवा मेला फाथियै खय दिननि पारमिसन नांगौ आङो लिरना हरगोन सोरखौ बुंहरगोन जायनि फलाव क'क्राझाराव मैखुन बेरनाय बादि जुवाफ्रा जादों जुवा मेलाफ्रा जादों फारसेथिं मा जाबाय गावनि थांनाय 17 बोसोरनि सरकाराव 3,000 कौटि बाखि गालांबाय बाखिखौ नों प्रमद बर'आ गैयाबाबो 800-900 सुखुबाय दंबावो दा नों 1900 कौटिसो दंबावो दा बेखौ सिगां गाव बिरोधियाव थानाय समाव कन्ट्राक्टरफोरखौ अर सुना होनानै केस होदों बियो केसआ गुवाहाटि हाइकर्टआ होबाय जे बेयाव मा होनो फारि फैनांगौ 10% होनांगौ 10% होनांगौ जायफ्रानाखि सिगांसिननि स्किम बैसोरनिफ्राय फैनानै ओरै उननिया उनाव जागोन 2014-13 निफ्राय मा होनो लायबिलिटिसआ दङ 14-15 जागायनानै दा प्रथम हरगोन नांगौ 14-15नो 15-16 फैगोन दाना 16-17 फैगोन 18-19 फैगोन फैयै 2020 सिम जायफ्रा दं फारि फैगोन दाना दाखालि सरकार सोलायनाय लोगो बिक्रम दैमारिया मा होनो केसखौ होनोना उइथड्र खालामदो जाहैबाय उइथड्र खालामनो थिनाखै होमबा नुदों बेयाव सिङाव आन्दोआव मा दङ बिक्रम दैमारिनि स्किम बिल मोननांगौआ जाहैबाय 17-18-19 नि समनि 19 दा बिनि सिगां 14-15-16 नि बिल होग्रोनांगौ गुवाहाटि हाइकर्टनि मथेबा बैसोरनो होखांनानै जोबब्लासो ओरै उननिखौ होनो हायो दाना गुवाहाटि हाइकर्टनि केसा थाबाय थायोब्लाथ' बिक्रम दैमारिया माने बिलखौ मोनलाना बै सिगांनियासो मोनगोरसिगोन माने बैनि थाखायसो केसखौ बिनिखायनो गावनि स्किमखौ गावनि लायबिलिटिसखौ बिलखौ मोनग्रोनो थाखाय बियो मा बुंना होबाय नोंसोर केस होनांला खस्थ' लानो गोनांला उइथड्र खालामदो दा उइथड्र खालामनाय लोगो नों बिक्रम दैमारिया गावनि बिलखौ लाग्रोसिगोनब्रा आरो बिनिफ्राय नोङो थांनाय समाव जायफोरनिफ्राय गिदिर माने फैसा लादोंमोन बि हाग्रामाया दा बैसोरनोल' बिलखौ हरसिगोनब्रा बै कर्मिफ्रा सोरबाफ्रा मा होनो 14-15आवनो नोङो स्किम मावनानै लायबिलिटिस जानाय खिन्थु बारा नोङो सोमोन्दो गैया बारा आखाइ गैया बिसोरनो बिलखौ हरनाय नंला दा हरजोबगोन जाहैबाय दा बेसेबां दं 1900 कौटि 1900 crore 1900 crore दाबो दाहार दङ बिटिसिनि बाजेटआ बेसेबां जायो थांनाय बोसोरना 850 ल'सो जायो 850खौथ' नोङो लायबिलिटिसआव हरजोबनो हाया दा जुदि कमप्लिट नोंनि बोसोरसेनि बाजेटखौ हरोबाबो हाग्रा महिलारिनो बोसोरनैनि बाजेट नांगौ बोसोरनैनि बाजेटखौ जुदि नों हरजोबोबा माजों दाना लामा दालां खुलिगोन आरो एबाराव मा खालामबाय सासे इएमनाव 6,000 निफ्राय 7,000 नि एप्लिकेसन दं जाहैदों दा
BTC सेक्रेटारियाव नोंथाङा खेबसे थांनानै फै नोंथाङा इउटिउबार हिसाबै थांनो हायो जोंबो मालाबा थाङो स्किम बिनायनो दावराव एखे एस्टिमेट बानायनायनि ओरैबायदि गेराव जालायना इन्जिनियारफ्रा एस्टिमेटनि सय होयै बादि हैरान जाबाय आखाइ साजोब्बाय जाहैदों एस्टिमेटआ सासे गैयाबो दा गासिबो एस्टिमेटखौ जुदि सेंसन खालामजोबनांगौबा BTCआव नोङो 6,000निफ्राय 7,000सिम फैसा नांगौ जाहैदों दा बिसोरखौ बोरै होगोन नोंनाव लायाबिलिटिसआ दंखायो 1900 कौटि गोदानै एप्लिकेसन होबाय दा नों 6,000 कौटिनि माने एस्टिमेट बानायबाय दा नोङो सोरनिखौ सेंसन हो दा नोङो स्किम हरनोबाथ' नोङो एस्टिमेट बानायग्रोनाङा प्रथमै एक्सन प्लानाव हाबनांगौ जे आंनाव 100 कौटि दं एबाराव आं बिसिबां स्किम बानायगोन बिनि एक्सन प्लान लिस्ट तैयार सेंसन खालामग्रोनांगौ सेंसन जाखांनाय लोगो लोगो बेखौ दाना डिपार्टमेन्टआ हरनोसै इन्जिनियारनो एस्टिमेट बानायनो हरनोसै बिनि उनाव बेखौ नानो डाबल एनि थाखाय एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलनि थाखाय फाइनान्सियेल माबा माबिनि थाखाय अफिसियेल प्रसेस जानोसै बिनिफ्राय टेन्डार जानोसै नोङो वार्क अर्डार हरनानै खामानि मावनोसै खिन्थु दाना मा खालामदों मा होनो एस्टिमेटखौ सिगां बानायग्रोदों दा एक्सन प्लानाव हाबाखै खामानिया खिन्थु नोंना एस्टिमेटखौ बानायग्रोनाय लोगो लोगो साफा सानै इन्जिनियार दाना नोंथाङा जुदि थांनानै मा होनो एस्टिमेट बानायहैबायबा एक्सन प्लानाव गैया नालाय दा नोंनिफ्राय इन्जिनियारफ्रा सोरबायाबा नोंनिफ्राय थाखा जानो चान्स मोनसै दा BPFनि कर्मिफ्रा नोङो दा बे अबस्थायाव दङ आं दहाय बुंनाया 6,000 7,000 कौटिनि एस्टिमेट जाबाय होनना बुंदों दा बेयो खुनु माने सेंसन जानाय नङा बिथांमोना जे थाखा गारनानै एस्टिमेट बानायबाय बे ओरैनो फैसाया दैयाव थांगारसिगोन सेन्देल जामगलायनाय माने EMफोरनि न' होसोगोन बिसोरो दा नों एसेम्बलि इलेक्सन दं नालाय वार्कारफोरखौ हमथाना दोननांगौ लिरना हरदों एस्टिमेटआ बानायहोदों नाखौ ओरै बोरसियाव बोननानै दोननाय बादि मानसिफोरखौ बोननानै दोनसैब्रा जे नोंहाबो सानसै आंहा ओरै एस्टिमेट दं उमुक सार EMजों आं खामानि मावफैदों आंनि एस्टिमेटआ जागोन दा नोङो जेला बाजेट फैयो बेनाव फैनोसै 50 कौटि 100 कौटि खिन्थु नोंनाव लुबैग्राया दङ नोङो 500 कौटि 600 कौटिनि दाना बासिनोसै बियो सोरखौ बासिनो गाव जायनो हरनो गोसो गावहा थांनाय समाव जे बिराद थाखा गारबाय BPFआ इलेक्सनाव सोरनिफ्राय थाखा लादोंमोन दाहारा सोरनाव दं बिसोरनो जनोसै बियो नोङो कर्मि दैथाब मा होनो माबानाय खाथिनाय कर्मिफ्रा नोङो गाला नायबाय थादो नुबायना दा नोङो हाग्रामा महिलारिनि थाखाय प्रमद बर' सारखौ बिराद गाज्रि जायगा टिपखायनि बे नेरसोन मा नाम होनो इउटिउबारा एस्टिमेट बानायनानै नोङो माबादों जाहैबाय स्किम होसोदोंमोन रावबो नायसनजायाखिसै थाङै थुङै गावनो ब्लग बानायफिननानै बुङाखै होनबा नुवाखै होनबा पस्टआव ससियेल मिडियायावथ' नुदों दा बेबायदि थासारिफ्रा नैबे MLA इलेक्सनसिमाव बिराद BPFनि मानसिफ्रा कर्मिफ्रा जेरै आसा खालामनानै थांनाय समाव मावदोंमोन बेबादि जाफुङैनि थाखाय बोराबनाय बिराद नुगोन आरो सारनिसिम मोनसे सोंथिबाव थांनाय BTC इलेक्सननि सिगां हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन जोंनि जेलाव थानाय DR नाब्ला सार बिथांखौ गाव पावाराव फैयोब्ला बख'गोन होननानै मोनदोंमोन दा बेनि मावजेननाय नुदों नामा मिथिगौ नामा सारा बेथ' जोबोद दुखुनांथाव हाग्रामा महिलारिया सिगांनि समाव जेला सरकाराव दंमोन बिथांनि सरकाराव थानाय आसाम सरकार आरो BTC सरकार बिथाङा सरकाराव थानाय समावनो रन्जन दैमारिनि केसखौ फास्ट ट्रेक कर्टआव लांनानै जेल जाहोहैबाय फास्ट ट्रेक कर्टआव सानफ्रोमबो कर्ट मोनसे आलदा खुलिनानै अनलि रन्जन दैमारिनि केसखौबो बिजिरनाय जादों सानफ्रोमबो नङाबा नर्मालि मा जायो सासे मानसिनि केसा दिनै मास मोनसे देग्लाय बे मासाव दिनै जाबाय मास मोनसेनि उनावसो फैयो हियारिंआ मास मोनसेनि उनावसो फैयो बा मालाबा 2 मास गाहामनि उनावसो फैयो खिन्थु हाग्रामा महिलारिनि बै समाव जेला बिथांनाव 3 मन्थ्रि दंमोन आसामाव बिथांनाव 3 मन्थ्रि दंमोन आसाम सरकारनि किं मेकारमोन बियो बे समाव फास्ट ट्रेक कर्ट जे कर्टआ अनलि रन्जन दैमारिनि केसखौ बिजिरदों बिजिरै बै मा होनो रन्जन दैमारिखौ मा होनो थैजासिम जोबथेसालिनि रायखौ होहोबाय बै समाव बहुद बर'नि सानसुमै दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन जे फास्ट ट्रेक कर्टखौ खालामहोनो नाङा नर्माल कर्टआव जुदि दिनै बिजिरनाया जाबाय थायोमोनब्ला रन्जन दैमारिया दिनै थैजासिम जोबथेसालियाव थानांगौ होननाय राया दिनैबो फैनाय नङामोन बिनि बिजिरनाया दानो जोबामोन आरो जुदि जेलाव जा बेयो बिजिरबाय राया फैयामोनब्ला सुक्तियाव बियो गावबो सोब्बा जानानै जिहेतु राय फैखाङाखै नालाय सुक्तिनि गेजेरजों बेखौ बख'नायनि थाखाय बिनि केसखौ फोजोबलांनायनि राहाया थागौमोन नाथाय हाग्रामा महिलारिया जेला सरकाराव दङ बियो फास्ट ट्रेक कर्टखौ जानो नाङा होननानै हाग्रामा महिलारिया होबथायोमोनब्ला
सासे बे संग्रामि नेता बे रिभलिउसनारि नेताफोरनि सायाव बिदि ट्रिटमेन्ट खालामनो नाङा होननानै हाग्रामा महिलारिया होबथायोमोनब्ला फास्ट ट्रेक कर्टआ जानाय नङामोन आरो फास्ट ट्रेक कर्टआ जायामोनब्ला आं दहाय बुंनाय बायदि राया फैनाय नङामोन दिनैथ' रन्जन दैमारिया थैजासिम जेल जानाय जों बयबो लुबैयो आन्दलन खालामनाय मानसि बर' हारिनि संग्राम खालामनाय गावनि जिउखौ बावनानै दैदेनबोनाय मानसि बियो फैनानै बर' हारिखौ जोंनि ओनसोलखौ जौगानायनि राजनितिखौ फैनानै खामानि मावदों जों बयबो लुबैयो ससियेल मिडियायाव लिरनानै नुयो मा होनो प्रमद बर'आ रन्जन दैमारि मानो बख'वाखै बे रन्जन दैमारिया फैयोबा बियो मा होनो सिब जाफैगोन सेजागोन रन्जन दैमारिया गबो गाबोन इलेक्सन गेलेनो मोनला इण्डियायाव दा दङ मोनसे आयेन दङ जायहा 7 बोसोरनि बारा जेल जानाय कर्टनिफ्राय ओंखारबाय बियो इलेक्सन गेलेनो मोना माने इण्डियानि संबिधानाव लिरथिनाय दङ दा 7 बोसोरनि बारा जाया जेल जानायनि राय होजाबाय बे मानसिया इलेक्सन गेलेनो दा रन्जन दैमारि सारनोथ' नोङो 7 बोसोरनि बारा थैजासे दा बियो गैयाबो 10-15 बोसोरानो जाबाय जेल जानाया हमजाजेननायनिफ्राय बे इलेक्सन गेलेनो मोनला दा अब्ला हाग्रा महिलाया बेसेबां टेकनिकेलि बेसेबां बुद्धिजों बेखौ फास्ट ट्रेक कर्टआव लांनानै बेखौ राय होहोनानै राजनितिनिफ्राय बेखौ बन्सित खालामना नायदों बेखौ नों गोरलैयै नोङो नायोब्ला बुजिनाय नङा गोथौयै बिजिरनानै हाग्रा महिलारिया रन्जन दैमारिखौ बर'नि पलिटिक्सआव जाहाथे फैनो हाया बे बुस्थुखौ हाखमान लामाखौ गाथेनानै दोनखादों फास्ट ट्रेक कर्टआव लाहोनानै राया फैबाय दिनै जाबाय एकर्ट मोनसे जाखांनायनि उनाव कर्टआव राय ओंखारनायखौ एकर्टआ मालाबाबो सोलायनो हाया बे राजनितिखौ सोरबा माबा माबि बुंनो हागौ खिन्थु बेखौ मालाबाबो सम्भब नङा बियो बे रावबो आयेननि गियान गैयि मानसियासो बेखौ बुंगोन खिन्थु जायहा आयेननि गियान दं बेखौ बुजिनानै दंजोबो दा नोङो दाखालि हाग्रा महिलारिया आं सरकाराव फैनाय लोगो लोगो बख'गोन जाहैबाय थांनाय प्रमद बर' सारनि सरकारनि समाव रन्जन दैमारिखौ कर्टनि राहाजोंनो बोरैनाखि बर'नो हानो रन्जन दैमारिनि परियालनो बेसेबां थाखा नांगौ नोङो उकिलनि बेसेबां बेबस्था खालामनांगौ गिदिर उकिलनि बे बेबस्थाखौ लादोंमोन खिन्थु दिनै हाग्रा महिलारिया सरकार फैबाय बियो दिनैसिम थाइसे थाखाबो हराखै सोरबा एडभकेटखौबो रायलायाखै जेबो खालामाखै बियो बरंसो इलेक्सनाव बुंदोंमोन जे आं सरकाराव फैबा बख'गोन हायो होननानै बख'दो दाना बोरै बख'यो बख'नायाथ' गोजाननि बाथ्रा नों थाइसे थाखाबो हराखै दा थाखाखौ गोदो रन्जित बसुमतारी फेरेंगियासो हरदोंमोन प्रमद बर'आसो हरदों कबिद दासो हरदोंमोन आरो सोर एडभकेटखौ आरो गभर्नमेन्टनिफ्राय मा होनो सोरखौ पलिटिकेल प्रेसार नांगौ लबि नांगौ बेखौ खालामना होदोंमोन हाग्रा महिलारियाथ' मालाबाबो खालामा दा मानो खालामो जाय मानसिया फास्ट ट्रेक कर्टआव लांनानै रन्जन दैमारिखौ जेलसिमसो लांखादों बे मानसिया बाहेरायाव भटनि सार्थआव बुंगोन खुगायाव मिडियायाव खिन्थु सिङाव बियो जेबो मावा बियो अब्लाथ' जोङो दा मिथिनो मोनबाय जेसेबांनाखि जोंनि बर' फिसाफोर एनडिबि जेल जोबजानानै दङ दा बिथां बख'नायनि पलिटिकेल पावारखौ बाहायनानै नों आसाम सरकार भारत सरकारखौ बाव पलिटिकेल प्रेसार होनानै आरो मालाबा कर्टनि मेटार जाहैबायथ' बियो कर्टनि मेटार नालाय बेखौ उकिल हमनानै कर्टआव जुक्ति तर्क खालामनानै बेखौ बरनफिननांगोन आरो बेयाव नोङो सरकारा जुदि गोसो दङब्ला जि बुस्थुफोरखौ आपत्ति होनांगौमोन सरकारनिफ्राय जि बुस्थुखौ गोरा खालामना होनांगौमोन सरकारनि उकिला बेखौ नरम खालामना होसिगोनब्रा नरम खालामना होसिगोन नोंखौ बेलाव हरनांगौ सरकारा आपत्ति दं जुदि नोंखौ हगारनो गोसो गैयाबा आपत्ति होगोन जुक्ति देखायनानै खिन्थु नोंहा सिङाव जुदि माबानानै दं नालाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया जेबो होबथानांगौ गैया होनना बुंहैसिगोन बाव गसिगोन दा बेबादिनो पलिटिकेल लबिखौ बाहायनानै पलिटिकेल मा होनो क्षमताखौ बाहायनानै पलिटिकेलि पेट्रनाइजेसन होनना बुङो साया होनानै नोङो रन्जन दैमारिनि अनगायै गुबुन लिडारफोरखौथ' हगारदोंना हगाराखै होनबा हगारदों गोबां लिडारफोरखौ थांनाय प्रमद बर' सरकारनि समाव नोङो एनडिबिनि मावथि दैदेनगिरि सोमावसारारिफोरखौ बख'नाय दङ उदाहरन दङ आं नामफोरखौ एक्जेक्ट गोसोआव गैजोबला खिन्थु गोबां दङ जायफोरा दिनै न'आव दंफैयो दा बेयाव न'आव थानानै बिसना ट्रायला सोलिबाय थागोन दा नों ट्रायल सोलिबाय थानायाव सरकारनि पलिटिकेल क्षमताखौ बाहायनानै लबि बाहायनानै बेयाव कर्टआव सरकार पक्षआ नरम जाना होनांगौब्रा होमबा लासैनो बिसोरनिया बायगोन दा बेखौ थांनाय समाव प्रमद बर' सरकार मावदोंमोन दा हाग्रा महिलारिया बेखौ मावनाय नङा नों गोसोआव दंना गैया नोंथाङा देबोरगावआव हल्थु थिनालियाव मा बोसोरावमोनथाय बियो बाजाराव फायरिं जालायनाय जादों बे फायरिंआव हाग्रा महिलारिया बुंदों बे जाथायखौ एनडिबिआ मावदों होननानै बे समाव ओरैबायदि स्ट्रं स्टेटमेन्ट होदों बियो एनडिबिआ जेब्लायबो आंजों सुथुर
बिसोर साहा थायोबा आं खोलाहा आं साहाबा बिसोर खोलाहा जेब्लायबो बिसोर आंनि हेंथा मावो बे खोथाखौ हाग्रा महिलारिया बुंदों बियो सिफमोन बे समाव सरकारनि सासे पदबियाव थानाय दा बिथांनि दायथ'आ मामोन जिहेतु मोनसे मुरुबि गार्जेन बिटिसिनि सिफ दं आसामाव एलाइन साथाम मन्थ्रि लानानै बे सरकार सालायनानै दं एनडिएफबिआ मा जेंनानि थाखाय सोमावसारदों हाग्रायाव मानो थांदों बिसोरखौ लेंहरनानै समाधान खालामना होनायाव सरकारजों रायलायफाना होनायावसो बिहा दायथ' दंमोन जेरै प्रमद बर'आ थांनाय समाव एनएलएफबि जानाय आरो माबा माबि आफाद मोननै मोनथाम जानो नागिराखैमोनबा जाजेननो नागिरनायावनो बिसोरखौ सुथुर सानना लायाखै प्रमद बर'आ मा जेंना जादों मानो नोंसोर हाग्रायाव थांफिनखो लेंहर रायलायनानै जेंनाखौ सुस्रांना होनायाव बे पदक्षेप लादों खिन्थु हाग्रामाया मा खालामो डाइरेक्ट नोंखौ सुथुर हिसाबैसो लायो बेथ' सरकारनि दायथ' नङा सरकारा समाधान खालामना मावना होआबा सोर खालामना होगोन गासिबोथ' दायथ'आ जों सरकारनियाव ना ओंखायनोथ' सरकारखौ बुङा होमबा ओंखायनोथ' नों सोंखारिया होमबा मावैनि थाखाय मावजानो लुबैनानै हाग्रामाया दा बेखौनो जेबो दाखालि नोङो बिटिसि सेक्रेटारियाव जोंनि फरायसाफ्रा धरना हैबाय जाथायफ्रा जाबाय मानो खालामदों जे गोदानै 6था जनगोष्ठीनि एसटि होयोबा जों थाखानाय एसटिफ्रा बिपद दङ होननानै जोंनि फरायसाफ्रा नोङो गिखांनाय मोनबाय बुजि मोनबाय दा बेयावनो हाग्रा महिलारिया एसटि जासिगासिनो एनअसि हरगासिनो दं दा एनअसि जोंनि खुंगिरिनियानो जायहा सिलाइनि गुलि अरनानै समायखेरा लादों नांगौबा आंनि जिउ बावगोन अब्लाबो बर' जाथिनि थाखाय खामानि मावगोन होननानै हाग्रा महिलारिया बिलथि जानानै सिलाइनि गुलि अरनानै सोमावसारबोनाय मानसि दिनै बियो सिफ जाफैबाय बे मानसियानो जुदि एनअसि हरोबा बर' जाथिनि हेंथा फोजोबस्रांनानै खामानि मावोबा बेखौ नुनानै जोंनि फरायसाफ्रा गिखांनाय मोनदों रासिन रागा जोंदों बेयाव दिनै सिफ जानानै बिनि दायथ'आ मामोन जे नोंसोरो मा बुजिदों फै रायलायनि सेक्रेटारि अफिसखौ नोंसोर गाग्लोबलायबाय मा जादों फै रायलायनि होनना बुंबाय रायलायनो होननानैसो लेंहरनांगौमोन जे सरकारजों आसाम सरकारजों रायलायहोनांगौमोन जे जोंनि फरायसाफ्रा ओरै गिनाय जादों जेरै मा होनो गिखांदों बिसोरो 6था जनगोष्ठीनि एसटि एबा ओरै खहा जागोन होननानै सानदों बुजायना हो माबादि मार दायथ'आ बिसोमोन खिन्थु मा बुंबाय एबसु UPPLआसो थिनहरदों जाहैदों हा बर' फरायसा नालाय एबसुनि फ्लेग लाखागोन जाया होमबा जाथिनि मोनसे समयसाबा जाथिखौ दिन्थिनोबा रिप्रेजेन्ट खालामबा दिनै सोरनि फिरफिला जों देखायो बर' थुनलाइ आफादनि एबसुनिजों लायो बेयावथ' नों एबसुआ थिनहरलायनो नु गैया गरे बयनावबो एबसुनि फिरफिलाया दङ थायो दा बेयाव निस्सय बिसोरबो मा होनो मादोंमोन आन्दलना एबसु हिसाबै खालामदोंमोन कलेज इउनिभारसिटिनिया गेजेराव खिन्थु माखासेफ्रा नों गरम बारा जानानै खालामहैबाय जानो हागौ नाथाय उल्थायै बे दाय होबाय 500 हरनानै आन्दलन खालामहरनाय जायो बे फरायसाफोरनो एबसुनाव जुदि 500 हरनाय थाखा दंसै दा बेखौ जाम्बानि होनना बुङा होमबा आरो नोङो बर'नि सासे दैदेनगिरिया आन्दलन खालामनानै फैनाय दैदेनगिरिनि खुगायाव मानो फैनांगौ रावबो फरायसाफोरखौथ' नोङो फरायसाफ्रा मा सानगोन दाना जोङो बिना खरस बिना थाइसेबो गैयालासे जों बुजिनानै जों आन्दलनाव थांदों जों खालामदों बिसोर मिथिगौ खिन्थु बे फरायसाफोरखौ नोङो 500 हाजार हरनानैसो आन्दलनाव एबसु फाथायहरदों होनना बुंबायबा बै बुंजाग्राफ्राथ' बे रागा जोंसिना होमबा दुखु मोनसिना होमबा दा नोङो नोंनि गार्जेनानो आं जोंनि भबिष्यतखौ दंस' खालामनायावसो बांसिन गोसो होबाय दंस' खालामनायनि खामानि मावबाय दा बिसोर रासिन दुखु मोना होमबा बिस्रासो बांसिन जिबन दंना जोंथ' जों बैसो जाबाय दिनै माखासे बोसोरनि खिन्थु जोंनिफ्राय बांसिन सम थांनानै थानांगोन ना बिसोरमोना दा नैबेयाव हाग्रा महिलारिया सरकार फैखांनायनि उनाव ओमफ्राय समाधान खालामनांगौमोन बेयो खिन्थु जेंनाखौ बे रासिननिफ्राय रासिन माने जटिल गोब्राबसो खालामसिनलांदों आरोखि बांहोसिनदोंसो नोंथांमोना सिङाव थाखोमानाय बाथ्राखौ सारनिफ्राय मिथिनो मोनबाय एसेब्लाबो बुजिबाय जानो हागौ जोङो लोगो मोनफिनगोन उननि भिडिअफ्राव दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों